दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नायलांगोन आरो नोंथांमोना नोजोर होब्ला नुनो मोनगोन दाउसा फिसाफोरा गावजों गाव होसोलायदों खेबलायलायदों आरो मासेया गुबुन मासेनि गांखौ जादों बे मानि थाखाय जायो आरो माबोरैहाय बेखौ होबथानो नांगौ बिनि सलुसननि राहाफोरखौ जों बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानबाय दाउसा फिसाया गावजों गाव खेबलायनाय सौलायनाय बे दाउनि मोनसे नेचारेल आखु नाथाय माब्लाबा बे नेचारेल आखुआनो बांद्राय जुदि जायोब्ला दाउफोरा गावजों गाव खेबलायनानै थैलायगोन आरो दाउफोरा गावनि गांखंखौ जायो आरो गुबुन मासेनि बिदिनो गांखौ जानायनि जाहोनाव माब्लाबा स्किना एबा बिथांमोननि बिगुरा जिनानै थै नुजागोन आरो गोजा जागोन जेब्ला गोजा थैखौ बिथांमोना नुगोन होनब्ला बिथांमोना गोजा थैखौ नुनाय लोगो लोगोनो जमा जमाहाय मासे दाउखौनो बयबो होसोगोन आरो खेबगोन जाहोनाव बे दाउआ दुखु मोनगोन आरो दुखु मोननानै लासैनो बे दाउआ बेरामि जालांनानै थैलाङो बिदिनो मासेनि उनाव मासे मासेनि उनाव मासे बिदिनो गोबांनिफ्राय गोबां बिदिनो बारायलांनानै बिथांमोना गोबां बिदिनो गावजों गावनो खहा जानायनि लामायाव फैयो बे गासै आखुथायखौ मानि थाखाय जायो बेनि जाहोनफोरानो जादों सेथियावनो जोङो दाउसा फिसाखौ जि जायगायावहाय फिसानिफ्रायनो फिनाय जादों बै जायगाखौ जुदि हरखाबै जोङो गुबुन मोनसे गोदान जायगायाव जुदि दोनहैयोब्ला बे समावबो बिथांमोना बेबायदि आखुथायखौ दिन्थियो आरो बिथांमोननि जुदि थानाय जायगाया जुदि अभार क्राउडेड जुदि जायोब्ला दाउफोरा बांद्राय जानानै जायगाया फिसा जुदि जायोब्ला बांद्राय टाइट जायोब्ला होमब्लाबो बिथांमोना गावजों गावहाय बिदि खेबलायनाय मानायफोरदि बांसिन नुजायो आरो बेनिफ्राय दाउखौ जोङो फिसानिफ्रायनो मोनसे रुमाव जुदि खथायाव जुदि फियोब्ला बिथांमोना बिरग्लांनो मोना खारदिंलायनो मोना आरो बिदिनो गेलेनो मोना जाहोनाव बिथांमोना बरिं मोनसे फिलिंस जायो आरो बिदि बरिं जानायनि जाहोनाव मा खालामगोन मा थागोन जानानै बिथांमोना गावजों गावहाय खेबलायो आरो बिदिनो मोनसे जाहोना जाहैबाय बिथांमोना स्ट्रेस जानायनि जाहोनावबो बिथांमोना बिदि गावजों गाव खेबलायनाय गां जालायनाय बेबायदि आखुथायफोरखौ दिन्थियो लोगोसे बिथांमोननो जोङो फिसानिफ्रायनो जि सिस्टेमाव एबा जि सिस्टेमजों एबा मेथडजों बिथांमोननो आदारखौ होनाय जादोंमोन दैफोरखौ होनाय जादोंमोन जुदि बिथांमोननो आदार होनाय आरो दै होनाय जुदि बासन बर्तनफोरनि पजिसनफोरा जुदि सोलायोब्ला बिथांमोना बिदि मोनसे आखुथायखौ दिन्थियो बेनि अनगायैबो मोनसे जोबोद इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय दाउसा फिसाफोरखौ एबा दाउखौ मोनसे जायगायावनो एबा खथायावनो बेंखनसेयाव लाखिनानै फिनायनि जाहोनाव बिथांमोना नेचारेल हिसाबै आदारफोरखौ एरनानै बायजोफोराव थांनानै बिथांमोना नागिरनानै मोनजायैनि जाहोनाव माखासे भिटामिन्सफोरनि आंखाल बिथांमोननि देहायाव नुजाथियो आरो बे भिटामिन्सफोरनि आंखाल नुजानायनि जाहोनाव बिथांमोना बिदि खेबलायनाय गां जालायनाय बिदिखौ आखुथायखौ नुयो स्पेसियेलि बिथांमोननि देहायाव जुदि प्रटिन आरो केलसियामनि जुदि आंखाल जुदि नुजादोंब्ला बिथांमोना अट'मेटिकलि बिदिनो गावजों गाव खेबलायगोन आरो मासेया मासेनि गांखौ जागोन आरो बिदिनो खेबलायनानै बिथांमोना बेमारि जालांगोन आरो थैलांगोन बेनिखायनो जोङो बेबायदि डिफिसियेन्सिखौ जुदि होखारनोब्ला स्पेसियेलि एबा बिथांमोना बेबायदिनो आखु दिन्थिनायखौ जुदि जोङो गैया खालामनोब्ला जोंनि न'खराव मोननाय सादारनहै मोननाय जोंनि सानफ्रोमबो जाग्रा जि संख्रि बे संख्रिखौ बिथांमोननि लोंनाय दैयावहाय सानथामसो मिक्स खालामनानै एसे संख्रिखौ मिक्स खालामनानै लोंहोनांगौ आरो बिनि अनगायै माखासे मुलिफोर दङ जेरै अस्थ'भेट होननाय मुलि आरो बे अस्थ'भेट होननाय मुलिखौबो बिथांमोनखौ जुदि जोङो सप्तासेयाव खनथाम एबा मास मोनसेयाव खननै होनांगौ सप्तासेयाव खनथाम आरो बिदिनो सप्तानैसो गेप्स दोननानै आरो गुबुन मोनसे सप्तायावहाय बिदि खनथाम एबा सानथाम बिथांमोननो लोंहोनांगौ बिदि जुदि खालामोब्ला बिथांमोना बेबायदि आखु दिन्थिनायनिफ्राय गोजान जागोन आरो खेबलायनाय एबा गां जालायनाया गोमालांगोन अस्थ'पेडनि अनगायै आरो असामिन होननायबो मोनसे मुलि दङ बे असामिन होननाय मुलिखौबो होनो हागोन बेबो जोबोद मोजां रिजाल्ट दिन्थियो आङो आंनि फार्मावहाय एबा बेबायदि आखुथायखौ जि भिडिअखौ नोंथांमोना नुदों बेबायदि आखुथायखौ होनानै एबा अस्थ'बेडखौ आं सानथाम दैयावहाय मिक्स खालामना लोंहोनाय जाबाय आरो लोंहोनायनि उनाव बिथांमोना बिदि आखुथायनिफ्राय गोजानाव थाबाय एबा बिदि आखुथाया गोमालांबाय दायो बिथांमोना नर्मेलहै दङ आरो खेबला खेबसेफोरा बिथांमोनहा गैलिया आसा खालामदों नोंथांमोनाबो जुदि बिदि समयसाजों मोगा मोगि जादोंब्ला नोंथांमोना बेबायदि बेब'स्था खालामनो हागोन संख्रि मिक्स खालामनानै दैजों लोंहोनो हागोन सानथाम आरो बेखौ खालामाब्ला आरो मुलिबो दङ बे मुलिफोरखौ नोंथांमोना बाहायनो हागोन आसा खालामदों नोंथांमोना बुजिनो हाबाय मानि थाखाय जायो आरो माबोरैहाय सलुसनखौ लाबोनो हागोन
हामबायसै भिडिअखौ नायनायनि थाखाय आसा खालामबाय नोंथांमोना इयुननि भिडिअआवबो जेन नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो अननानै नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक बटनखौबो नोंथांमोना दाबायदो हामबायसै